हमनानै लादो दिनै बिटिआर एकर्ड होननानै बुंबा मा गामि बारायनाय थ' बियो जों 41टा गामिखौ अलरेडि सोबाय आं बेखौ सम सम क्लियारिफिकेसन होबोगासिनो दं जे जोंनि डिमान्डेड सानजाहा सनितपुर आरो बिश्वनाथाव दाबि खालामजानाय गामिफोरनि संख्याया 1300सो दङमोन आरो 1300सो गामि दङमोन नाथाय 1300आ एक्सुवेलि 1300 नङा खारन बेफोर साब भिलेज हेमलेट आरो फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लानानैसो 1300 गामिनि अंक खालामनाय जादों दा बेखौ लासैनो मोनसे फर्मुलायाव फरेस्ट भिलेज आरो रेभिनिउ भिलेजाव साबजिउन खालामनानै माखासे फिसा फिसा गामिफोरखौ ज' खालाम गासै 41टासो गामि हाबबाय आरो नै दा 19टा गामिया अलरेडि क्लियार जानानै दं आरो लोगोसेबावनो गासै प्राय माने 49टा गामि बेनि सायाव प्रसेसा सोलिगासिनो दं थारमाने नेक्स्ट केबिनेटहालागै गासै 68 गामिया गोदानै केबिनेट डिसिसननि थाखाय फैनो गोनां जानानै दङ बिदि जायोबा प्राय 109 गामिया गोदानै हाबबावनायनि 109 माने मा फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लाजोबनानै बियो 400 to 500 गामि बेबायदि लामा हाबबावनायनि मोनसे लामायाव फैगासिनो दं बे जोबोद गिदिर मोनसे देरहासारनाय आरो दिनै फ्राय हमनानै लादो दिनै बिटिआर एकर्ड होननानै बुंबा मा गामि बारायनाय थ' बियो जों 41टा गामिखौ अलरेडि सोबाय आं बेखौ सम सम क्लियारिफिकेसन होबोगासिनो दं जे जोंनि डिमान्डेड सानजाहा सनितपुर आरो बिश्वनाथाव दाबि खालामजानाय गामिफोरनि संख्याया 1300सो दङमोन आरो 1300सो गामि दङमोन नाथाय 1300आ एक्सुवेलि 1300 नङा खारन बेफोर साब भिलेज हेमलेट आरो फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लानानैसो 1300 गामिनि अंक खालामनाय जादों दा बेखौ लासैनो मोनसे फर्मुलायाव फरेस्ट भिलेज आरो रेभिनिउ भिलेजाव साबजिउन खालामनानै माखासे फिसा फिसा गामिफोरखौ ज' खालाम गासै 41टासो गामि हाबबाय आरो नै दा 19टा गामिया अलरेडि क्लियार जानानै दं आरो लोगोसेबावनो गासै प्राय माने 49टा गामि बेनि सायाव प्रसेसा सोलिगासिनो दं थारमाने नेक्स्ट केबिनेटहालागै गासै 68 गामिया गोदानै केबिनेट डिसिसननि थाखाय फैनो गोनां जानानै दङ बिदि जायोबा प्राय 109 गामिया गोदानै हाबबावनायनि 109 माने मा फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लाजोबनानै बियो 400 to 500 गामि बेबायदि लामा हाबबावनायनि मोनसे लामायाव फैगासिनो दं बे जोबोद गिदिर मोनसे देरहासारनाय आरो दिनै फ्राय हमनानै लादो दिनै बिटिआर एकर्ड होननानै बुंबा मा गामि बारायनाय थ' बियो जों 41टा गामिखौ अलरेडि सोबाय आं बेखौ सम सम क्लियारिफिकेसन होबोगासिनो दं जे जोंनि डिमान्डेड सानजाहा सनितपुर आरो बिश्वनाथाव दाबि खालामजानाय गामिफोरनि संख्याया 1300सो दङमोन आरो 1300सो गामि दङमोन नाथाय 1300आ एक्सुवेलि 1300 नङा खारन बेफोर साब भिलेज हेमलेट आरो फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लानानैसो 1300 गामिनि अंक खालामनाय जादों दा बेखौ लासैनो मोनसे फर्मुलायाव फरेस्ट भिलेज आरो रेभिनिउ भिलेजाव साबजिउन खालामनानै माखासे फिसा फिसा गामिफोरखौ ज' खालाम गासै 41टासो गामि हाबबाय आरो नै दा 19टा गामिया अलरेडि क्लियार जानानै दं आरो लोगोसेबावनो गासै प्राय माने 49टा गामि बेनि सायाव प्रसेसा सोलिगासिनो दं थारमाने नेक्स्ट केबिनेटहालागै गासै 68 गामिया गोदानै केबिनेट डिसिसननि थाखाय फैनो गोनां जानानै दङ बिदि जायोबा प्राय 109 गामिया गोदानै हाबबावनायनि 109 माने मा फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लाजोबनानै बियो 400 to 500 गामि बेबायदि लामा हाबबावनायनि मोनसे लामायाव फैगासिनो दं बे जोबोद गिदिर मोनसे देरहासारनाय आरो दिनै फ्राय हमनानै लादो दिनै बिटिआर एकर्ड होननानै बुंबा मा गामि बारायनाय थ' बियो जों 41टा गामिखौ अलरेडि सोबाय आं बेखौ सम सम क्लियारिफिकेसन होबोगासिनो दं जे जोंनि डिमान्डेड सानजाहा सनितपुर आरो बिश्वनाथाव दाबि खालामजानाय गामिफोरनि संख्याया 1300सो दङमोन आरो 1300सो गामि दङमोन नाथाय 1300आ एक्सुवेलि 1300 नङा खारन बेफोर साब भिलेज हेमलेट आरो फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लानानैसो 1300 गामिनि अंक खालामनाय जादों दा बेखौ लासैनो मोनसे फर्मुलायाव फरेस्ट भिलेज आरो रेभिनिउ भिलेजाव साबजिउन खालामनानै माखासे फिसा फिसा गामिफोरखौ ज' खालाम गासै 41टासो गामि हाबबाय आरो नै दा 19टा गामिया अलरेडि क्लियार जानानै दं आरो लोगोसेबावनो गासै प्राय माने 49टा गामि बेनि सायाव
प्रसेसा सोलिगासिनो दं थारमाने नेक्स्ट केबिनेटहालागै गासै 68 गामिया गोदानै केबिनेट डिसिसननि थाखाय फैनो गोनां जानानै दङ बिदि जायोबा प्राय 109 गामिया गोदानै हाबबावनायनि 109 माने मा फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लाजोबनानै बियो 400 to 500 गामि बेबायदि लामा हाबबावनायनि मोनसे लामायाव फैगासिनो दं बे जोबोद गिदिर मोनसे देरहासारनाय आरो दिनै फ्राय हमनानै लादो दिनै बिटिआर एकर्ड होननानै बुंबा मा गामि बारायनाय थ' बियो जों 41टा गामिखौ अलरेडि सोबाय आं बेखौ सम सम क्लियारिफिकेसन होबोगासिनो दं जे जोंनि डिमान्डेड सानजाहा सनितपुर आरो बिश्वनाथाव दाबि खालामजानाय गामिफोरनि संख्याया 1300सो दङमोन आरो 1300सो गामि दङमोन नाथाय 1300आ एक्सुवेलि 1300 नङा खारन बेफोर साब भिलेज हेमलेट आरो फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लानानैसो 1300 गामिनि अंक खालामनाय जादों दा बेखौ लासैनो मोनसे फर्मुलायाव फरेस्ट भिलेज आरो रेभिनिउ भिलेजाव साबजिउन खालामनानै माखासे फिसा फिसा गामिफोरखौ ज' खालाम गासै 41टासो गामि हाबबाय आरो नै दा 19टा गामिया अलरेडि क्लियार जानानै दं आरो लोगोसेबावनो गासै प्राय माने 49टा गामि बेनि सायाव प्रसेसा सोलिगासिनो दं थारमाने नेक्स्ट केबिनेटहालागै गासै 68 गामिया गोदानै केबिनेट डिसिसननि थाखाय फैनो गोनां जानानै दङ बिदि जायोबा प्राय 109 गामिया गोदानै हाबबावनायनि 109 माने मा फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लाजोबनानै बियो 400 to 500 गामि बेबायदि लामा हाबबावनायनि मोनसे लामायाव फैगासिनो दं बे जोबोद गिदिर मोनसे देरहासारनाय आरो दिनै फ्राय मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन